मेनि 7 तारिखआव एमपि इलेक्शन जादों। बे एमपि इलेक्शननि सिगाङावबो जोङो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोङो मोनसे साइलेन्ट जानानै थानो होननानै जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन बे बलामगुरि ग्रेप्टार फार्म हाउसआव। नाथाय बिथाङा बे मिटिङाव बाहागो लायाखै। आरोबाव जोङो गुबुन गुबुन मिटिङावबो जोङो रायज्लायबाय थादोंमोन, बेयावबो बिथाङा बाहागो लायाखै। नाथाय जों जेला इउनिटि फरामा जेला जोङो साइलेन्ट थादों एमपि इलेक्शनाव, नाथाय जोंहा मानगोनां दानसोरां नार्जारि बिथाङा एमपि इलेक्शनाव गावनि टीमखौ लानानै बिथाङा मा खालामखो, मेनि 7 तारिख खालि क'क्राझार टाउनावनो थानाय बिपिएफ अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों। बे बुनायावथ' 100% दिनै दानसोरां जुरित दङ। बेनि कमप्लिटलि प्रटेस्ट दङ, सिसि केमेराजों सेबखांजानाय सावगारि दङ। दिनै थिग बेबायदिनो दिनै जोंखौबो बे एमपि इलेक्शनावहाय गावबा जिनो बाहागो लानानै खामानि मावजानो लुबैदोंमोन। नाथाय जोंहा दिनै इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोङो जेरै साइलेन्ट थानानै जोङो दिनै थानो होननानै जों सानदोंमोन। नाथाय बिथाङा बे साइलेन्ट होननाय सोदोबखौ दुखु मोननानै दिनै जोंखौ इउनिटि फरामखौ दुखु मोननानै ओइ दिनखालिनिफ्रायनो बिथाङा दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जानानै दिनै इउपिपिएलजों सापर्ट जानानै लैहोर लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना बुयो। दा बेवहाय कमप्लिटलि जुरित दङ बिथांमोना, दानसोरां नार्जारिया आरो बेजों लोगोसे सानैसो गथ'फोर दंफायो। दा बेनिखायनो दिनै बिथांनि रिजोना जे बिदों, दा बेनि थाखायनो जों दिनै बे सावगारिया दङ आरो बे सावगारिनि एन्सारानो बेनो। जोङो बिथांनो जों श' खालामगोन जुदि बिथाङा बियोब्ला। बिथाङा रिजन बिबाय थादों नालाय, दा बेनि थाखायनो दिनैहाय इउनिटि फरामनि माखासे रुलखौ सिफायनायनि थाखाय जों बिथांखौ रिसार्भ खालामनानै जोङो बोखारनो गोनां जादों जेनेरेल सेक्रेटारि पदनिफ्राय। बेनो। थेंक इउ। नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों। नोंगौ इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोंबो एसे सिन्था खालामनांगौ खारना जाबाय मा, जोंनि जेसेबांनाखि एक्स एनडिपिनि माखासे क्लसाव लिरजानाय समयसा बेफोरो गासिबो पलिटिकेलजों रिलेटेड दंजोबो। दा पलिटिकेलजों रिलेटेड थानाय हिसाबै दिनै जोङो उफाय गैया। दिनै 4-5 बोसोर जानोसै जाय सरकारा दिनै सिगनेटरि गोजाजोबमोन, बिथांमोना 5 बोसोर 4 बोसोर जेबोखौनो मावदिया। अब्ला दिनै जों सोरखौ आसा खालामनो? बेनिखायनो इउनिटि फराम एक्स एनडिपिआ सम आरो थासारिखौ नायनानै जाय मानसिया जोंखौ सापर्ट खालामगोन, जाय मानसिया जोंखौ हेल्प खालामगोन, जोङो बिथांमोनखौ जों मदद खालामगोन आरो दरखार जायोबा जोङो इलेक्सनबो गेलेगोन। बेनो आरो। दिनै रन्जन दैमारि बिथाङा कुनु मोनसे जोबथेसालियाव गैया, डिस्ट्रिक्ट जेलावबो गैया, सेन्ट्रेल जेलावबो गैया। मानो थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियाव गैया? दिनै सासे दायनिगिरिया कर्टजों आयेनजों दुसि जानाय सासे दायनिगिरिया दायनिगिरिनि जायगाया बबेयाव जायो? जेलावसो जायो, नङा होमबा? जोबथेसालियाव जायो। जेसेबां गिदिर अफिसारानो जा, जेसेबां गिदिर नेतायानो जा, नों इन्डियानि प्राइम मिनिस्टारानो जा, दायनिगिरि जायोब्ला बे जोबथेसालियाव थानांगोन। नोङो इन्डियानि टप मोस्ट आइएएस अफिसार आइपिएस अफिसारानो जा, जेब्ला आयेनजों खाजायो, आयेनजों दुसि जायो, अब्ला बिथांमोननि जायगाया जोबथेसालियाव जायो। अब्ला दिनै रन्जन दैमारि बिथांखौ दायनिगिरि होननानै कर्टआ जुदि फोसावबायब्ला बिथाङाथ' जोबथेसालियावसो थानांगौमोन, नङा होमबा? नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव गैया। काहिलिपारानि गोजौ हाजोनि 10 एपिबिएन केम्पआवसो बिथाङा दिनै जोबथेनानै दोनजादों। मानो थाखाय जोबथेसालियाव गैया? बिनि ओंथियानो जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथाङा दायनिगिरि नंलिया, बिनि थाखायनो बिथाङा जोबथेसालियाव गैया, नङा होमबा? बिथाङा दायनिफ्राय मुक्त जाबाय। नाथाय बिथाङा बै गोजौ हाजोआव मानो जोबथेनानै दोनजादों? बिनि फिननायखौ, बिनि सोंथिखौ नोंथांमोना सोङोबा, मिन्थिनोब्ला बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरि लिडार्सफोरनियाव सों आरो बै आसामनि दैदेनगिरि लिडार्सफोरनियाव सों, अब्लानो बिनि एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन। दिनै खौसेनि खोथाखौ दिनै नोंथांमोना उत्थापन खालामदों, दिनै सोंदों, मोन्थिनो लुबैदों, खौसेया जामारगोन नामा? दिनै आं बुङो, गमामायैनो दिनै रायजोआ, दिनै दुलाराय बर' रायजोआ, दुलाराय बिटिसि रायजोआ, नों दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, बर' साहित्य सभायानो, आब'बानो होन, बनसुआनो होन, सोरबा बिएसइउआनो होन, गासैबो संगठनानो हाग्रामानि अनगायै बिटिसिआ रैखाथि गैला होननानै सानदोंब्ला गमामायैनि खौसेथिया जागोन, नङा होमबा? बेखौ दिनै बुङो। आरो खौसेथि जायोब्ला गमामायैनि रायजोआ गोजोनगोन
आरो बे गोजोननायखौ दिनै जोङो राननानै मोनगोन होननानै जों आसा खालामदों जोंनि बे BPF दला गोख्रोङै मावलांगोन आरो बिना ओइ माबाजोंहाय कन्डिसनजोंनो दिनै बिबानखौ लानानै मावलांगोन होननानै मिजिं हाग्रामा महिलारिया बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनायमोनब्ला बे बिटिआरनि CM जानायमोनब्ला दुलाराय बर' हारिजों मुगैजानाय आरो सोंखारि जानाय जागौमोन होननानै आं बुंदों कारन बिटिआरनि दफाफोरा जिहेतु दासिम एसेबो मावफुंजायाखै बेफोरनि गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा महिलारिया जागौमोन नाथाय दिनै मावफुं जानांगौमोनब्लाबो लेहेमिया आरो दैदेनगिरिनि दुरबलतायाव जिथु मावफुंजायाखै जुदि हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि जायगायाव बिटिआरनि CM जानायमोनब्ला थारैनो गमामायैनो हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' रायजो राजाजों सोंखारि जानाय आरो मुगैजानाय जागौमोन नाथाय दिनै रायजोआ फिन हाग्रामा महिलारिखौसो नागिरफिननायखौ जों दिनै नुनो मोनदों दिनै गिबियावनो जोङो रायजोजों सोंखारि जानाय जागौमोन सेथियावनो NDMBनि प्रब्लेमनि थाखाय सोंखारि जानाय जागौमोन हाग्रामा महिलारिया नैथियाव जाहैबाय सानजा सिमा बारिनाय सनितपुर बिश्वनाथ बिटिआरआव सरजाबफानाय गासै गामिफ्रा हाबजोबनाय नाथाय दिनै जिहेतु बेफोरनि गासैबो खामानिया आदरा जादों बेफोरनि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजोजों दुसि जानाय जागौमोन आरो बिनि थाखायबो दुसि जानाय जागौमोन स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानो गोनां दिनै सरकारि नङि स्कुलफोरा सरकारि जानांगौ आरो सरकारि साकरि जायै जायफोर दिनै भेन्सार स्कुलाव दङ बिथांमोना जायनि दायनिगिरि हाग्रामा जागौमोन नाथाय दिनै गासैनि थाखाय हाग्रामा महिलाया दायनिगिरि नङा सेंग्रा सिख्लाखौ फ्रि रिक्रुटमेन्ट होनानै कनसिडारेसन साख्रियाव सोगोन होननानै एकर्डआवनो दङमोन बेफोरनि गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला बिटिआरनि चिफ हाग्रामा महिलाया जागौमोन नाथाय दिनै गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा नंलिया